ओमफ्राय लाजिया आंनि बेदर जानो, मालायनि बेदर जानो, मालायनि बेदर जानो, हा मालायनि बेदर जानो। बेदर गोरान फोरानदों, मैया लाबोआमोन। ओमफ्रायहाय माखासे दिनैहाय 15 आगष्टलाय बेखौ जानो होननानैहाय फोराननानैहाय दोनदोंमोन। नै आरो फोरानबावदों, थाम्फैया अथासार खालामबायहाय। आरो बेखौ संनानै जानायसै, दिनैहाय सेलेब्रेट खालामनायसै दाउ बेदरजों। बायहेरायावथ' थांनो हानाय नङा जोङो, एसे उसुबिदा आंनि देहाया, थ' बेनिखायनो जोङो न'आवहाय सेलेब्रेसन खालामनायसै दाउ बेदरजोंहाय। नै जोङो तिरंगाया मैयानो लागायनायनि। जे जायगायाव जों थायो बनि मानसिफोर जोङो चिना जाना थांलाय फैलायनाय दुख्ले सुख्ले नायलायो। थ' बिसोरो मैयानो बेलासिनि बिदिनो 4था 3था दिखे ओंखारलांदों। बिसोरो बड'लेण्ड हाउसनो बहाय थांलादों आरोखि। आंबो थांनो गोसो जादोंमोन, खिन्थु बेबायदि असुस्थ' बेबायदि देहाखौ लानानैहाय थांनो हाया। आरो माखासे बिदिनो खाथियाव जेराव थायो बहाय मोजां मोजां जायगा दं, पाहार दं, बहाय दै माबा बहाय इन्जय बेयावनो संज्लायनानै जायो। थ' जोंलाय थांनाय जायाखिसै, मानो होनब्ला आङो दाखाल मंगलबार हरनिफ्राय लोमजादों। आङो लोमजादों, भाइराल फिभार जादों। थ' बिनि जुनै आङो जानो हाया। गोदैनो माथो मौसुमि फिथाइ, मौसुमि एफ्रा गोदै मौसुमि फिथाइ लोंबाय दिनै। आङो मोजाङानो मोनाखै, जानो लोङो मावनोबो बिदिनो साख्रुबजोबो। थ' बिनि जुनैहाय जोङो थांनाय जायाखिसै। आङो लोमजादोंखान मैया दाउ बायनो थांनामोन, दाउ लाया आरो दाउआखौहाय गोरलै लोमजानाय समावहाय गोरलै दाउ मा होनो फुदुंना गोदानानैहाय लोङोला एसे राखाङो होननानैहाय। ओमफ्रायहाय गोरलै दाउआनो मोनाखै, सेरसे खिया दाउ मोनदों, सेरसे बेसेबावमोन। ओमफ्रायहायनो बेखौनो मैया माखासे जानानै दिनै माखासे दोनदों। नै लोगोफोर, बेयो जाबाय बक्स, चक्लेट बक्स। बेखौहाय आनबक्सिं खालामनायसै, बिनि सिङाव मा मा दङ नायनायसै। आङो आनबक्सिं होनोबो रोंगोलाय लाङालै आङो। मा मा दङथाय? वाव, नै बेजोंहाय खेवनांगौ, बेखौ अपेन खालामनांगौ। बाबु गोरलैनि गोजा, आंबो बाबु गोरलै दा आजिखालि। नै दो नै डायरि मिल्क मोननै मोनथाम, बेनो बांसिन ने। नै टुरु टुरु 5 स्टार 3 स्टार 5 स्टार 5 स्टार मोनथाम। माखौथो जाग्रोनोसै आंलाय? आङो नै बेखौ जाग्रोनोसै गोरलैखौहाय। नै बाबु गोरलै, बाबु दंलाय उदैयाव, एखम बाबु गोरलैनि मुङा जानोसै आं। नै गावबायसो, फल'वार्सफ्रा जानो लुबैबाय थानाय। आं गोथावानो मोना लोमजानायखाय। नाय नै थालिरबो दं, बाव नासपति, नासपति होनो। जाफेना जाफेना बायफेना बायफेना जानांगौ जायो, माथो खालामनाय, जानांगौ जायो। बेरे बादि बेरे मुस्था बादि। नै नारेंखेला दाखाल आं लाबोनायनि, बेखौहाय दिनैहाय दाननायसै आङो, ओमफ्राय बिदैखौ बख'ना लोंनायसै। आयौ हाया माथो गोराथार, आं हानाय नङा नामा? जानाय नङा, र' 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 आं हप्प दोननानैहाय दानहैनोसै। जय भारत माता की जय, इंडिया की जय, जय हिंद, वंदे मातरम। आव हास्रा दानदों माथो आङो। आव सानै सानैनि बोलो जानायनो आं दाननो हानायलाय आंनि बाबु गोरलैनो दानहोनायसै आङो। आंनि बाबु गोरलै दंनालाय, आंनि बाबु दानदोंसै। नै बाबु गेदेर दुखुआव सुखुआव हेफाजाब होग्रा। नै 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 बाबु गोरलैया माथो गोख्रै दानखाङो। खामा लाबोदो लाबोदो लाबोदो। वाव वाव, मिथा मिथा पानि नै। नै बुंबाय। बुंबाय नै लोंनायसै आङो नै। मालायबो दङ नै, बेखौबो जानायसै। बेखौ लोंखांनानै बेखौ जानायसै एवनानैहाय। आंनि आदाया हना होदों दे, आदाया आदा गेदेना। एसे राफोनाखौसो मोजां मोनो आं। ए मा जाखो? गोराना माथो। आंनि आदाया बर'आनो दे, गुबुन जात नङा। ना जानोनो टेस्टार मोनाखै। जाजोब्बाय।